Nih, lain nasi video mana ada kokrajhar. Oमफ्राय नोंथांमोना जिखिनि क्लिप नांगौ नुखाबाय. ओइ थाबैनो दुगे जाथारसिगोन. बारा गैला. ब्लग बानायनाय भिडिअफोरा साफा डिलिट जाजोब्बाय. प्रान्जय गिदिर नामाब्रा? पूरा गेंजी गैंग नहीं गेंजी गैंग. वही वाला लेगा क्या? अगर खाना है तो खा के आ सकते हैं. मतलब ये तो मैं थोड़ा चार्ज कर लेगा हमारा. Stop. First shooting ni बेनिफ्राय शुरू खालामबाय जों दा माने. Anything any problem. ओरैनो. मा जोबथबाय ना? मा जोबथबाय? लाथ'वाखै न? लाथ'वाखैनो? दहायनिया ट्रेनिंसोमोन होमबा? गलती से ऊपर जाना है तो नीचे जाता हूँ. हाँ वो हैबिट नहीं है ना. क्या मारा है वो बच्चा. Birlang, mana birlang kan? Hello, hello, hello. Kapan sih? Jin mana? Coba yang klim nislah nanti deh. Kawan kalian na selain itu. Tujuh jeren hakan mana begitu? Hei, oh deh. Naik bayinya aku license. Bermau itu. Tujuh pun. Ayah zona nih. Ya, musuh nusa apa slim sekali. Ekdom. दिल में आना मजा कैसा करना बा मजा बा ये वैसे कोई पेंट कर दिया नहीं पूरा हम सही रहो फोकस ऑटो में नहीं होगा सर्वर सिंधे बस फोकस को ऑटो में रख दो ओए आई ओ आई पडुगन ब्लाई देवला नाम दे Thalai. Ay, no. Berkuda. Ay, dek serang dek. Hakre huna istong no. Thabai tar. Oh, hostel. Hello guys, nih lain nasi video mana ada kokrajhar studio mau shooting last lawan ada. Ini sih, cici dengan nih backlang pada. Kamera gede bag barang deh.
Shootingआवनो थाबाय थादो आं गैया खिन्थु आं नायग्रासो नै बेग लाखिग्रा आङो नै जोंना मिस्टार लाल बेग सेग लादों लाना होलांसै थफ्ला लाबाय लानानै होलांसिगोन आं मायाव होलांगोन नोंसिनि सिगाङाव खिथाया होननानै मायाव थांनो आंना बेंगलर थांगोन दे थांनानै इन्जय खालामना फैदो आरो थौदो we have completed on second location bit the footage is moving here is answer 5 बज चुका है 5:15 हो चुका है बहुत रात हो गया और आर्टिफिशियल लाइट हम लोग यूज करते हैं मोबाइल का फ्लैश जों होलांगासिनो होलांना दा नेक्स्ट लकेसनाव थांनोसै थांसै yes खोमसिया थारना ओइयाव नियाव दिस्टार्ब जागोन दे होमबा थाथ'दो नैबेनो सा स्टेडियामनि last shoot guys खाली गाना सब फ्लैश पे ना मैं एकदम गाने का जरूरत नहीं था बस सिनेमैटिक ये इसका फेस टर्न बहुत अच्छा लगा वो स्लो मो में देना ये जो दिया था ना अभी मेरा हाथ से स्लिप करके मतलब दिल्ली का वहाँ से 5 फ्लोर से टाप मतलब चांस ही नहीं मिला मुझे हर एक रूम में जाके बोला क्या boom पूरा गेंजी गैंग वही वाला लेगा आदमी ज़्यादा तो आई गेस यही ठीक रहता क्या सब नहीं आने से भी ठीक है steady गेंजी गैंग Pranjoy gitu nama bro. तू भी जा रहा एक अरे सोलो दे सकता है क्लोज अप क्या बोल थोड़ा डांस कर सकता है क्या हाँ डांस दे सकता है अभी जब ये लोग हाइप करेगा तब करेगा लेकिन हाँ अभी आगे क्या करेगा अभी ले सकता है वो विशाल को भी हाँ सोना मा Baksa plastic biang sa se photo rapper Kata farko lina laba langa danse rapper Gauni kata farko buku lina sa No zona kana se bulab kay kaya tak kaya o saya nensir answer Fane sampai nama hari ku bai nensir Diri saya bhai पूरा बम डेन्जर जादों गेन्जी गेंनि हिसाबै थिनदोंमोन Stop.
अगर खाना है तो खा के आ सकते हैं मतलब तो मैं थोड़ा चार्ज कर लेगा हमारा 10 मिनट चार्ज करने के बाद कुछ सही होगा ये प्रांजोय सबको चाय पिलाएगा हाँ सबको थैंक यू गाइस एवरीवन 나 란치나 ठीक है मैं 란치 तभी लास्ट में कुछ 란치 ये काट के दो वाइप हमने नहीं चलाएंगे 20 सेकंड में इतना हो जाएगा थोड़ा अच्छे से मतलब पूरा हाइप देके अभी लेगा फिर लेगा उधर लेकर बैठा है उधर मारो यार अच्छे से पूरा क्लोज से ये क्लोज से बम जादों यूट्यूब में आएगा एसएम में वो लिंक देगा सब बढ़िया तो गाइस जों माने दा थांफिननो ओंखारबाय न'आलागै दा ट्रेना दोङो जोंना माबासोआव दोङो 2:30 आव दोङो नामा गंसे माने जोङो सुटनिफ्राय डाइरेक्ट फायखादो फायनानै ओमफ्राय प्रान्जय ब्र लानियाव ओंखाम जाबाय जानानै ओमफ्राय दा 1 घन्टासो उन्दुबाय आरोना ओमफ्राय 1 घन्टासो उन्दुखांनानै डाइरेक्ट जों दा स्टेशनहालागै फायखाबाय दा नायनोसै मा जायो 2:30 आव ट्रेन दोङो ओमफ्राय ब्र'आ लाला जोंना माबायाव रङियाव थांगोन ओमफ्राय आं डाइरेक्ट गुवाहाटीयाव थांगोन आरो माने 9सोआव क्लास दोङो ओमफ्राय 9निखौ खालामला 10 निफ्राय सेकेन्ड क्लास जायो 10 ओमफ्राय सेकेन्ड क्लासखौसो खामायनोसै बायदि मोनदों आं नायनोसै मा जायो नोंथांमोना नायबाय थादो मा जायो मा मायो थ' माबायाव स्टेशनाव थांनानै एसे खिन्थानोसै थ' गाइस जों नै क'क्राझारखौ बिदाय लानोसै दा टाइमा जाबाय 2:21 ओमफ्राय नै भिडिअखौ बानायलामोन आं बानायनांगौ जाबाय मानोना आं जितु भिडिअ बानायदोंमोन ना भिडिअ बानायनानै उनाव जागैखाय माने मेम'रियाव कपि खालामखाबायमोन खालामनाया ओमफ्राय आंनि फन मेम'रिखौ दाननानै माने जागैखाय दानदोंमोन आरो भिडिअ बानायबावनो नायदोंमोन ओमफ्राय आङो दाननायनि उनाव मेम'रियावबो कपियानो जादियासै उनाव नायफिनबा दा ब्लग बानायनाय भिडिअफोरा साफा डिलिट जाजोब्बाय मा खालामनो उपाय गैया ओमफ्राय दा भिडिअ बानायब्रबनांगौ जाबाय बेखिनिखौनो ओमफ्राय नोंथांमोना जिखिनि क्लिप नांगौ नुखाबाय थ' दाबो जेबो नंला उपाय गैया आरो माथो दानना थांबाय ओमफ्राय सोरां ब्र' ओरैनो मालाफोरसो गुड मर्निंआनो जाबायथ' र' मालासो नुनो मोनगोन ओरैनो ओरैनो दा सुटफोरालाय कमप्लिट जाबाय जानाया ओमफ्राय दा एडिटिंनि खामानि दोङो भिडिअग्राफारफोरना एग्जाम दोङोलायनो माने नेक्स्ट उइकाव नङाबा नेक्स्ट उइकाव मोनसिगोन आरो नोंथांमोना एसे शेयार खालामना होब्रा नंगौ शेयार खालामनांगौ आंनाबो मोनसे चेनेल दोङो नामखौ थांनानै नुगोन swrangsha बरो होननानै सार्च खालामनानै स्क्रिनावबो मोनखागोन आरो डिसक्रिपसनाव थाखागोन दे लिंकआ दे होमबा गाइस बिदिनो जासिगोन दहाय सोंखाबायमोन खिन्थु आं भिडिअ बिसोरखौ सोंलायजोबखाबायमोन प्रान्जयमोनखौबो उपाय गैया डिलिट जाना होबाय मा खालामनो आरो खालामफिननांगौ जाबाय दे थेवबो जेबो नंला नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन न' बाय बाय सापर्ट खालामदो सार ओइ थाबैनो 2K जाथारसिगोन बारा गैला कमप्लिट खालाम दे 2K स्पेसियेल ब्लग लाबोगोन खालामना होदो थाब